गावसोरखौ अबा लाबोना फानफैबाय सानाखै Good morning everyone, welcome back to my YouTube channel. जोंहा दिनै नै उदालगुरियाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं तनिष्काया एकदम सिगांथार थांफानो मोनला होननायनि गावासो बाइकआव सिगां गाखोफैथारदों नै नोंखौ लांफाला दे ओंहो लांफाला थालांदो दादिजों थांदो दादिजों थाहैदो नोंखौ लांफाया थांफै दादिजों थाहैफै दाहाय फै नोंसोर दाहाय फै लांफाया नोंखौ लांफाया दे लांफाया थांलाय दादिजों थांफैथ' गथ्रा साला जल्दि बाक्सानि होनदों आरो आङो लोगोफोर जों दा फाइनालि उदालगुरि मोनफैबाय ओमफ्राय उदालगुरि फैनानै नै सोरखौ लोगो मोनफैखो नै नायदो जोंहा मिस्टार जतिस संसेर ओमफ्राय किटि उदालगुरियाव मानोबा फैदों नोंसोरो उदालगुरियाव आङो ना एसे मोनसे फिसा खामानि दंमोन ना जोब्बाय आमफ्रायखौ लोगो हमनो फैदों आं मिथियानोमोन बोरैबा बे ग्रोब लोगो मोनफैयो आरो बिसोरखौ ओमफ्राय गावसोरबो उदालगुरि दंबायखायोमोननो ओमफ्राय कन्टेक्ट खालामनानै लोगो मोनलाय फैबाय 200 किल'मिटार ना दा जों बड'लेण्ड थोरसियाव ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय माबासो मिरामिससो बिथाङा माबायदि मोनदों उदालगुरि फैनानै मोजां ना दिनैसो नामा गोदोर ना आरो नों बेरायनो मोनबावाखैसो ओरै ओरैसो दंजोबो दखानफ्रा मेन दखानफ्रा ओरैसो टाउनफ्रा हा बैथिं दा मोनलांगोन मानो हाबा जानांगौ जों दा ओंखाम जानो नागिरबाय बड'लेण्ड थोरसि बाजै माबायदि मोनदों मोजां न' बड'लेण्ड थोरसियाव जानोसै जों दा मा ओंख्रि नै सालादानो ओंख्रियानो बुरजाथार होफैखायो कासनि थोरसि तनिष्कालाय नों जाया दा जागोन नों मा जागोन हा मेथाइ जागोन ओंखाम जानो नागिरदों जोङो दायो दे जादो जागोन आलासिफ्रा ओमफ्राय मिरामिससो दिनै जोंनिया दिनै समबार जाहैबाय ना समबार ना दिनै जाया गावा मालाय अमा बेदर जागोननो अमा बेदर जानोसै आं बेयाव माने बड'लेण्ड थोरसियाव फैबाथाय अमा स्मक होनाय जायाबाथाय माने नोङो जानाय बायदि मोना आरो नै बरिया माने अमा स्मक उखुन्दै दुमनाय आरो एसे मोजां नाङो जानो ओमफ्राय नै लकेल दाउ जोंबो लाखिनानै जानाय जाबाय खुगायाव सोनायखौ देखायजानाय नंला इसोरनो गोथाव जानाय जायाखै टेस्टा मादि न'आव संनाय बायदि ना दे जादो आंबो दा टेस्ट खालामनो नायनो र' नारजि जासिलायना अमा बेदर बिनानै जामारथारबावबाय नालाय आइटेमा फैथाराव र' गोलैथों मिरामिस बाबु ओमफ्राय नायदो मिरामिस ना बेसेरा बेदरबो मोनजायासै जासाबदो दे जोंहानि ओंखामखौ नारेंखौ जानो बे नारेंखौलाय मालाया ओंखाम बेदर जायो नारें जायो हामफिया हारसिं होगासिनो ओमफ्राय आलासिफ्रा मिरामिससो लकेल दाउ जादों हामफिया तनिष्कायाबो जादों लकेल दाउ दिनै अमा बेदर ओमफ्राय नारजि दालि जहल अनला दं ओमफ्राय नैबे सबाय पापर सालाद नैबे केरेला भाजि आलु भाजि मेरलाथार जोंखौ अबा लाना फैबाय होननानै गाबलाबायबाय नै
जों माने गावसोरखौ अबा लाबोना फानफैबाय सानाखै बियो रायजाबायसैनो बारा गोबाव जायाखै नेटबो नांगोना नेट नांगोना नेटआ एयारटेलासो नांगोनदां जिअ बानायनाय नङा मासिमबा गोबाव जायाखै आरोना बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो मोनफैबाय आरोना लोगोफोर माने फैनो सानब्लाबो जायाखैमोन बे जायगायाव ओं लोगोफोर आंबो हायदे ओरैबायदि मिनिनो गारदाहा दिनै जायगायाव मोनफैनायखाय खुसि मोनदों नै बिबारानो गैले लांलासो नायलाय जों दा लोगोफोर फाइनालि माने बिबार बारियाव मोनफैबाय आरो भैरबकुन्द खाथिनि जायगायावनो भैरबकुन्द खाथियावनो दङ बे बिबार बारिया ओरैबायदि समायनानो एकदम रिल्स लानोसै जों दा बेहाय रिल्स नै जोंहा बाजै किटियाबो भैरबकुन्दआव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंनो माबायदि मोनदों फैनानै दिनैसो फार्स्ट टाइम हा दिनैसो फार्स्ट टाइम सासेया थांबाय मोजां मोनदों दे रिल्स बानायनोसै जोंहा बियो धनिष्का हा खेब धनिष्का खेब बिबारा नैबेनो बरियाथारमोन लोगोफोर जों दा रिलबो बानायखांबाय आरोना बेनिफ्राय पिकनिक स्पटआव एसे बेरायनोसै जायगाया बिराद समायना नालाय बिबार गोजा नै जेथिंबो ओमफ्राय बिबारा एसे सिरि स्र'जोब्बाय आरोना बारा गैला खमसै जों दा मेंबाय नोङो रिल्स बानायनानै रिल्स नङा गारि सलायना मेंदों गारि सलायनानै ना वा धनिष्काया गिदिंनायाव गाखोदों मोजां धनिष्का दाउखौ गिदों दाउखौ नै दाउ लोगोफोर फाइनालि जों दा रुम लाबाय आरोना बेनिफ्राय जटिस संसेटमोनखौ बै मोनसे रुमाव थाहोबाय किटिजों बेजों ओमफ्राय फिसालाखौ लानानै फैयाखै नालाय बिस्राबो मोनसे खामानियावसो फैदोंमोननो ओमफ्राय न'आव थांनोबो जोंना गोजान जायो नालाय ओमफ्राय माने गाबोन फुङाव थांफिनदों नालाय बिसोरो जोंहा न'आव थांथ'ला आरो उनाव फैबा थांसिगोन हाखु दाखुसो फैदों नालाय दा ओमफ्राय जोंबो थालांसिगोन बेहायनो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय आरोना आङो माबायाव भैरबकुन्दआव खाथिसो जायो नालाय अब्लाबो जों थाङासै आलासिफोरजों थाफाबाय ओमफ्राय नै उन्दुलांलायबाय दसेनो माने गारलांथावाबो माथावाबो जाबाय आलासिफोरखौ गोजानफ्रा फैदों नालाय न'आवबो आलासि फैदोंमोन गावसोरबो दा ओमफ्राय एसे गोजानसिनखाय गाबोन उल्था गावसिनाव न'आव थांफिननो थाखाय गिबाय गोजानद्रायखाय बाइकसो ना बाइकजोंसो फैदों ओंखायनो बाक्सानिफ्राय गोजानद्राय जागोनदां होनना बुंबाय थानायखाय जोंबो बांद्राय जबरदस्ति खालामासै आरोना हटेलावनो थाहोबाय जोंबो थाबाय गारनानै थांगोन साननानै आरो गावसोरबो थादों होनबाय थानायखाय थालांसिगोन आरो दिनै दायो रुमबो लाबाय ओमफ्राय एसे रेस्ट लानोसै मेंनाय मोनबाय नै बिसोरखौ बेहाय थाहोदों आरोना रुमा बिसिना नै माबोरै मोनदों भैरबकुन्दआव फैनानै बिराद फेन्टास्टिक दिनै फार्स्ट टाइम फैदों आङो फार्स्ट टाइम ना आरो बेबायदि स्टे मोनखायो होननानै आं मिथियामोन भैरबकुन्दआव आं गासैमोन आङो ओजोंनो नुहुरखायो ओरै क्लाब क्लिपजों गासैबो एकदम फैनो नागिराखैमोन उदालगुरियावसो थासिगौमोन आरो लोंग्राफोरा बिराद बेस्ट एसे दंखासोयो लोंग्राफोरा बिराद मजे लोंग्राफोरनि थाखाय आरो दैयावबो जिरना लोंनो हायो गोसोबा नै बरियानो इन्जय खालामनो हायो बेहाय मजे जागोन रुमखौ देखाय माबायदि लाइटखौ फोजोंब्रा लाइटखौ फोजोंजोब नै इयाव दंबावो ना लाइट नै लाइट दंजोबो नै नुबाय औ इयावबो लाइट दं माथो बेनाव बरिया नै लाइटआ आं मिथियाखैनो मोखाङा जोंजोबनाय दं बे मोखां जोंजोबनाय नङा र' लाइटआ नङा जों आरो गामिनि मानसि नालाय जाम्बा मानसि मिथिलाय लाङा बबेखै मा दं बबेखै मा गैया बरियानो दं हेन्डसाम मोनदों हेन्डसामदों ना नै बेखौ होयोबा माने नै मोखाङाव बोरैबा नुयो आरो मोखाङाव नाङो बियो गायावसो जानांगौ बे बुस्थुआ थिगानो रेस्ट लादो नङा होमबा रेस्ट लानोसै बेरायनोसैसो देलायगासिनो बाजैया आया आंनावबो नांदों माथो माबायाव आइसि बेयावनो फैनांगौमोन नोंसोरो बरिया बेरायनो हागौमोन रुमाबो बांद्राय गाज्रि नङा मोजाङानो ओमफ्राय माबाया बेसेबां गुरलाबा रुमनिया
बारा नङा बारा नङा ना बारा मोनाखै मिडियाम आरो ना माने 1000निफ्राय 3000नि गेजेराव आं ल'सो मोनदो 1000निफ्राय 3000नि गेजेराव नङाबाथ' नों गुवाहाटियाव ओरैनो गुवाहाटिखौथ' रुजुजाया आरो नङा थेवबो बेकार पलुसन जानो ओरैनो बेरायनो थांनायाव होनदां जुदि सोरबा बेरायनो थांनोबा गुवाहाटि पलुसन जानानै बेरायस्लायस्लाय इयाव आरामसे अर्गेनिक मोनगोन आरो नेचारेल हावा लानानै 1600आवनो आरो बिथिं माबाबो भुटानबो थाहैबाय भुटानबो दङ आरो अरुणाचलबो थाहैबाय अरुणाचलबो दं आरो इ मा गोलैयो दा बे अरुणाचलसो गोलैयो आच्छा अरुणाचलाव थादों जोंबा आसामाव गैया आसामाव गैया ब्रा जोङो अरुणाचलावसो अनिल अरुणाचल मिथिदोंना अनिल खोमसिब्लाबो नै जोङो माबा माबि जानो नागिरदों आरोना बेवहाय नार्जारि हटेलाव ओमफ्राय नै दाउ हांहोगासिनो दं ओमफ्राय नै बेयावबो दाउ हांनाय दाउ फेन्दा अमा हांनाय जोंना दाउ हांनाय लानोसै आरोना ना मा होनो बन्दु इकाजि जायो नोङो बुदैयावनो जानो बुद जानोसै ना बाजियालाय मा जागोन बादाम डाइटआव दंलै आजिखालि मिरामिस सानैबो मिरामिस नोंलाय धनिष्कालाय मा बेलाय लेस जादों थ' बिदिनोसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जों दायो जालु जाला जानोसै वेलकाम बेक एगेन गुड नाइट बाय बाय हेल' गाइस